Naya reels बानायनानै देलायदोंमोन आरोना ओमफ्राय आरो भिडिअबो खालामखानोसै हिबाजोनो ओमफ्राय नै ड्रेसखौ माबायदि नुदो दिनैयो मोन्दांथिखौ एकदमबारे बिबार लालायदों खर'आव सना गानलायदों लिपस्टिक फोनलायदों आइब्र' फोनलायदों ओमफ्राय जायखिजाया दा रिल्स बानायनानै गानदों ओमफ्राय बेजों लोगोसे फिसा मोनसे आं ब्लग बानायनि बेयाव नोंथांमोना नायलांदो आंनिनो मावनायनि रिजाल्ट नोंथांमोना देखायनि नायदो नोंथांमोननि मोन्दांथिया मा खालामनो नागिरदों बुंथ'ला जायखिजाया आंनि उन नायलांदो बे आंनि मावफुंनानै मोननाय फिथाइ आरोना लोगोफोर नैबेनो लोगोफोर माने मास मोननै मोनथामनि उनाव मोननायनि फिथाइया देखायनोसै इसिंनिखौ खाखानोसै नामा हा बेबो मोनखासिगोन ना खादो इयो लोगोफोर बेनो जाहैबाय बिलाहिमोन नै थाइथाम मोनजेनबाय आरोना नै थाइथाम मोनजेनबाय माने मोनखाबाय आरो अलरेडि थे मोनथांख्रा थेवबाबो आंखौ खानानै जिगाबाव सोनानै दोनसै गाबोनहालागै फाननांगौ नालाय ओमफ्राय नायलांदो र' ओरैबो दङ मोजां नुदो देलायनायखौ थारसै नैयो मोनसिनदों आरोना दिख्लुकनो माय सिकिउरियो आरो नैयावबो दङ दिनै खाजेनबाय आरोना लोगोफोर गैलाना स' बेखिनियानोमोन फार्स्ट टाइम मोननाय ओमफ्राय बेयावबो दंना बेसे जागोन मिथिया आरोना आरो दंबावो बैखैजा एबार खाहैबावनोसै ओरैनिखौ नोंथांमोना आंखौ दख'ना गाननानैसो भिडिअ बानाय होनबाय थादों नालाय ओंखायनो आङो दिनैयो रिल्स बानायनाय बाजेनो माने दख'ना गाननानै मैगं खानायखौबो माने आंनि आबादनि फिथाइ मोननायखौबो नोंथांमोना देखायबाय आरोना फांसेल' मोनदों आरोना दिनैनि थाखाय जाथ'बाय ओमफ्राय जायनो लांफैग्रोगोन बेनो मोनजाग्रोगोन आधा किल'सोल' ओंखारबाय आरोना 1 किल' ओंखारस्लाबासै ओमफ्राय बेखौ जायखिजाया फवासे फाननोसै आरो फवासेखौ जानोसै न'आव फार्स्ट टाइम दै आरो नोंथांमोनाबो जे जानो लुबैयो फैबानो जाबाय गाबोन नङाबा सबनिया मोनखांनायनि उनाव लेंहरगोन ओमफ्राय दा नोंथांमोना माबायदि नुखो आंनि देलायनानै बेफोरबायदि मावनाय हाबाफारिनि फिथाइ मोनफुंनायखौ कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो मोन्दांथिया जिरायनानै थाग्रा नङा नङा होमबा बेखौ नोंथांमोना मोजाङैनो मिथिखागौ हय जिउआव थांनानै थानाय माने माबा मोनसे मावनानै थाखानाय बेनिखायनो जोङो साफ्रोमबो जे जेननानै थानाङा जेबो जाया होननानै दा नै नोंथांमोना नुखाबाय अलरेडि आंनि बिलाहिया नै आरो बियो नोंथांमोननि अननायजोंसो आरोना नोंथांमोना आंनो सलुसन हरदों एम्फौ नांनायावहाय इदि होनानैहाय बेनिखायनो आं होदोंमोन ओंखायनो दिनै बेबायदि बिलाहिखौ फिथाइखौ मोनफुंनो हाबाय बेनिखायनो गिबिसिन नोंथांमोनखौनो थेंक इउ स' माच आं बर' रायजो राजा गासैनिसिमबो धन्यबाद थेंक इउ स' माच नोंथांमोननि अननायजोंनो आरो नैबेखौ मोनफुंनो हाबाय आं दिनै थेंक इउ स' माच दाइखौ आङो दखानाव दोनहैसै आरोना लोगोफोर फै नोंथांमोना दखानखौबो एक्सप्लर खालामगोन आरोना मोन्दांथिया हाबनोसै बिलाहिखौ इयाव दोननोसै आरोना लोगोफोर बिलाहिखौबो दोननो होनबा डेक'रेसना जास्लाबासै नैयावनो दोननोसै आं बिलाहिखौ सिगाङावनो दानिया फै खाथियाव फै वानाव हो नै इयो जाहैबाय आङो मा लाबोदों दखानाव नोंथांमोना नायलां
आंल' नङा जेनेबा जों न'खर आलु ये जाहैबाय पियाज आरो सामब्राम गुफुर ओमफ्राय ये जाहैबाय ना गोरान गिदिर ये जाहैबाय ना गोरान फिसा बेखौ बयाम खालि जाबाथाय बयामाव सोगोन आरोना ओमफ्राय दा बर्थमान बयामा खालि जाथ'बाय जाथारसिगोन बायदि गंसेया ओमफ्राय सेकेन्डआ जाहैबाय नैयो जाहैबाय मा होनो बेखौ लन्डन चकलेट ये जाहैबाय सिखर हयथ' गोबाङानो जाखायो देखाय आंखौ हयथ' गोबाङानो जाखायो हयथ' नोंथाङाबो सासे बिनि जाग्रा ओमफ्राय नैबे जाहैबाय मा होनो बेखौ चम्पापरि जायखौ जों मैदेर खि होनो ओमफ्राय नैबे जाहैबाय केन्डिमेन प्लास चकलेट सेन्टार फ्रुइट ओमफ्राय इयो जाहैबाय स्माइल टाइम चकलेट बे गिदिरा ओमफ्राय इयाव दङ पेन इयाव दङ सापात इयाव दङ सिनि जोब्बाय ओमफ्राय दालियाबो जोबथारसिगोन आरो दोनैयो बुदाबो जोब्बाय आरोना ओमफ्राय आमुल दङ बुदानो जोबनानै दङ दा सिगोन ओमफ्राय इयाव जाहैबाय नैफोर जाहैबाय सब चिप्स पेकेट जाग्रा ओमफ्राय इयावबो जाहैबाय सब चिप्स पेकेट जाग्रा ओमफ्राय ओरैनो हर एबार इ लाइनाव जाहैबाय मा इ लाइनाव जाहैबाय बिस्कुट पेकेट गोबां रोखोमनि बिस्कुट पेकेट ओमफ्राय नैयो सायाव दङ धुप पेकेट जानाय थावाबो अलमोस्ट जोबफ्रामबाय आरोना नै जानाय थावा इखिनिल'सै बान्डोलसेमोन ओमफ्राय नैयो पापर एवनाय बेखौ आंनो एवनाय आरोना लोगोफोर नोंथांमोननो आं भिडिअ खालामनो देखायनो बावबाय खिन्थु बे पापरखौ आंनो न'आव एवदों आरो ओमफ्राय नैबे बायनाय आरो इयो ग्रिन मटर साना पेकेट बिराद टेस्टि आरो इयो नैबे फिसा फिसा थाइबानि ओमफ्राय सेकेन्डआव जाहैबाय इयो जाहैबाय दाउदै अलमस्ट दाउदै खालामनोसैबा इयो जाहैबाय दाउदै नुखादों नुवाखै होमबा ओमफ्राय कलगेट ओमफ्राय सलाइ ओमफ्राय बाखि साबोन मा रोखोमनि साबोन नांगौ इयाव दंजोबो आरोना ओमफ्राय मा रोखोमनि शेम्पु नांगौ इयाव दङ गासिखौबो मोनगोन नोंथांमोना फिसा फिसा जिखिनि न'आव सोलिनायफोरखौ ओमफ्राय नैयाव जाहैबाय जेनेबा संनानै जाग्रा मेगि इयो स्राब पेकेटसेया जोब्बाय बान्डोलसेया जोब्बाय आरोना ओमफ्राय इयो सिगना ओमफ्राय बाखिथिं जाग्राखौ इथिं थोस्लाबिखाय इयाव लाबोबाय आरो खावसे ओमफ्राय जिथुनिखि एसे आग्लायनाय बेसाद दोननानै आग्लायनायखौ इयाव दोनबाय आरो बे गय दंफांखौ नोंथांमोना गायदों सानगोन बे गय दंफांखौ अननानै इयावनो दोनबाय आरो बेनोसै नोंथांमोननि मोनदांथिनि फिसा मोनसे दखान एक्सप्लर खालामनाया आरो माबायदि जाबावनांगौ नोंथांमोना दैदेनहरदो नोंथांमोना फोरमायहरबावदो आरो मा सोबावनांगौ दखानावहाय मोजांसिन खालामनो थाखाय डेभलपसिन खालामनो थाखाय नोंथांमोना आरोबाव फोरमायहरदो मानो होनबा नोंथांमोननि अनगायै आंहा जिउआव रावबोआनो गैया होनजायो दङबाबो आंनि जिथुनिखि नोंथांमोना देखायो सानै साथाम बेखिनियानोसै अब्लाबो नोंथांमोनाबो आंनि आंगोखा बेनिखायनो आं नोंथांमोननिफ्रायबो हदाय आंनि प्रब्लेमनि सलुशनखौ बिखायो आरो नोंथांमोनाबो आंखौ गावरे साननानै हरो बेनिखायनो आङो बिराद गोजोननाय मोनो फाइना लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों